যত মিডিয়া চ্যানেল নংনো হাসিনি যত লোকরকনো স্পেশালি সিনি সুরমানি যত লোকরকনো আবনো কইনা মুসুঙ্গো তে ককসানা মুসুঙ্গো তে বেলাই বেলাই হামবাইনা মুসুঙ্গো जोंथिनि इस दुल सरावो जोंनि डोर टू डोर कैम्पेन तिनाने लगी दङ जोंनि वाइटिएफ सेन्ट्रेल कमिटिनि जेनेरेल सेक्रेटारि मोजां सुरज देबरमा ते तीन चिप्रामथानि लिडार जोंनि हमनो नियतया ते जत जोंनि सेन्ट्रेल कमिटिनि जत लिडार दङ जोंनि मसुरमा कन्स्टिट्युएन्सिनि जोंनि इउथ ब्लक जतनो एक्जिक्युटिभ ब्लकनि जतनो बेबां दङ जोंथिनि इरो डोर टू डोर कैम्पेन खाय मनो रेसपन्स माखासे सुनो 23 तारिखो चिप्रामथा ओ बु दिवै खोप्लायनानै मुआ 46 सुरमानि सुनो केबो नारक माया जोंखिनि नारक माया आबनि बिसिङो जोंमा बनुखा बाक्सा मुते हाय रेसपन्स का नरंनो विलेज कमिटि रबा सिमिन गुरक तमानगो नर ग्राम पंचायत का थाया जोगा बुखा दुइ तंगिने बं खुक्ति सिङाबो सामा खानाका इंगा जोंखिनि थाङै बरके एमनके हामजाका बाक्सा तातामने माइसाइ थांदि बिनुं थांदि लेनाय थांदि आबो हाके सिमाने आसके हामजाबै जुनो बरा वेलकाम थाखायसि आउन बिसिङो जों साइमाका 23 तारिखो बुट रिवै 26 तारिखो रेजाल्ट ओ रेजाल्टो जोंथि प्रमोथा सिनि बाबुराम सत्तामी 100% या 200% खुलायनाय केबो कासि मैया बनो आबनो थानांगौ बेले बेले हामबाय आनो हाय देसे बेले हामबाय जों सिनि वार्किं प्रेसिडेन्ट साइथां माहाय जों दिनि अरो सिनि इस दलसरा फुंनि सिमी बाय फुंनि 6टा 8टा सिमी जोंरो डोर टू डोर कैम्पेन खालामनि अमर जों रेजाल्ट इभेन सिनि बरगिया इभेन वानजै बसनि बरगबो इ प्रमोथना बोर्ड नांबाय बखा खलक जाखायसि बरबो नायो बुबाग्रानो कप्लायनथों बरबो साजागो थानसानि खरांनो दाय सिनि बाबुराम सत्तामी बसियर 100% जोंथि प्रमोथनि फर्स्ट एमएलए मानसिनाय सिनि विधान सभाव आबो नो डाउट आबते कुनु वाना कक्रिया बखाबाया कक्रै दे गोबां मा सुरमाय एलाकानि सिन थाखते बुकसना नर बखा खलकै 23 तारिखो आंध्र समारियो बुडुबै जों हायना हाय जों कप्लायसिनाय बुबाग्रानि बिसिंते हायना हाय जोंते कुनु कवर बता वाना नांलिया बुबाग्रा आयु लथों जिब्रामथा आयु लथों बुबाग्रा आयु लथों